नागारो होननानै ना मानो खर' खेबना लाथारबाय बै मासेखौ आयु आथिंजों माइनि खेबख्लाबना लाजोबबाय हादावसिफोरबायदि बिदियावनो जि सोबलायलायनायाव दावलाय होनना बुंदों एबार गाहा खेबजाबाय दे खोमा इने दुरबल जाबासो जुब्रा आयु इने मोखां खुगा खेबखाबजोब्बाय इने गोसो मोनाखै बियो सोलायबावो नायदो देन्जारखा नुवा ओइ गोजौ थिखोना दोनफै मासे खारनायखौ आयु बैखौ गोजौ थिखोना दोनफै होनदों सिलै सोलाय